देग्लाय बैसागुआव रंजानो थाखाय रेडि प्रेक्टिस सोलिगासिनो हे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आं दिनैनि गोदान भिडिअ फिन बरनाय बाहरनाय थालायबाय साइकेलजों थांगासिनो किलिं किलिं दिनै गाबोनथ' मोसौनि नालाय दिनै थांगासिनो बाजार खालामनो एसे देलायग्राफोर लानाय माबा माबि लिपस्टिक खाजल इस खोन्थादो मा लागोन आरनाय गस्ला मा मोसानो देमसि मोसानो मालाय देमसि मोसागोन बाब्ला देग्लाय मोजां मोसादे आंबो नायनोसै बैसागुनि देलायग्रा लानोसै खोमा मोननोसै जेनेबा आइया फैसा होबा एक्सिडेन्ट जासिगोन दानोथ' बुधबार हाथायाव फैबाथाय फिथा जानो फैनाय जाहैनायमोन नाव नै आइ इसाजों मा मोनगोनथाय आं ब्लाउसबो लागौमोन दुइसल' होथारदोंमोनलै जेनथेन सिनायबावलानोहाय माबा बाबा सालि गोदोनायाव आलायदो लादो गोदोनायाव आलायदो नै जि लांगाब लांगाब साइज साइजथार गाननो लुगैयो आङो बाराबासोबाव ए आलायग्रा माबा खफा आलायग्रा नों मा लागोन सुनालिया लामा ससमे बारखोना फैदोंमोन आंजों हेलो हाय करतिते हेलो माबा दिनैनि हाथाया दखान माबा बिबार बारिसो एसे साइज नुदों माबा ओरै आरो आसलि बायदिसो जि साइज माथो आयौ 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 लबर लादों खानायखानो बे ओमफ्राय बे बेयावनो 300 हे भगवान এই তো ফালতা দিওছই বেয়া বিরাট মানসি আয়ো হ্যাঁ ভাইয়া বানি দিয়ক Puydo hai puydo logo